लांदां जाया बिनि थाखाय बयबो जाहाथे दायित्व लायो आरो खावलायहरो रायज्लायहरो कन्टेक्ट खालामो बयखौबो फैनायनि थाखाय लिंहरफिननायनि थाखाय जायफोर बिथांमोनहा मैयानिफ्राय बाहागो लादोंमोन बिथांमोनखौ लिंहरनांगौ दा बेखिनिखौ आं खावलायबाय आरो गासै माहारियारि आफादफोरनि आरो जोंनि दालाय आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि मेल जोबजासिम जाहाथे बिथांमोनहा बाहागो लायो आरो जोंनि फिरफिलाखौ जोङो मोनाबिलि समाव जोङो बोख्लायफिननाय जागोन दा बेखायनो बयबो जाहाथे फिरफिला बोख्लायजासिम बाहागो लायो बेखिनिखौ आं बयखौबो खावलायनानै दोनबाय गोबां बाथ्रा बुंनो सानासै जोंनि जेनाखि मावसम बेयो बोसोरनैनि उनावहायो सिफायनानै गोदान दानाय जायो थ' बावहाय मैयाहायो जोंनि दख'रा एबसुआ गोदान बिबानगिरि जोङो गोख्रों बिबानगिरि सानै जोङो मोननो हाबाय आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि बिथांमोनाबो जायफोरना कनफारेन्स जादों बिथांमोनहा बिबान सोलाय सोल' खालामनाया थारैनो जादों आरो बिथांमोननिसिम बयनिसिमबो जायफोर बिथांमोनहा गोदानै बिबान मोनबाय माहारियारि आफादाव दख'रायाव बिथांमोन बयनिसिमबो आङो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बे समाव बावग्रोदों दा बेखिनि बाथ्रायानो जे बिथांमोनहा बिबान मोननायनि उनाव जाहाथे जेबो बेबायदि माहारियारि आफादफोराव जेबो बेबायदि बेले बेजे जाहाथे जाया आरो गोसो गोरबोजों बिथांमोनहा बरायनानै गावनि गोसो मोदोम जिउ होनानै जेसे हायो बिथांमोनहा खामानि मावो नाथाय नैबेबो मोनसे जे माहारियारि आफादाव थानानै गावनि न'खरनि बा गावनि थाखाय माखासे खामानिफोरखौ जे बाद होथारनांगौ जों बुंनाय नङा जा एसेखिनि हायो बिथांमोनहा जाहाथे नांथाबनानै खामानि मावो गोसो होथाबनानै खामानि मावो बेखिनिखौ आङो बयखौबो खावलायगोन आरो नांगौ समाव जाहाथे सानलाय हलाय खालामनायनि गेजेरजों खामानि मावनाय टाइमाव सम मथे आंबो बावहाय बाहागो लागोन जेब्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनैसिम जेरैबायदि गोबानानै दङ आरो इयुनावबो थालांगोन बेखिनि बाथ्राखौ आं बयनिसिमबो फोरमायो दिनैहाय आं फिरफिला उरायहोनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेखिनि बाथ्राखौनो बुंनो सानदों जे जोंनि गेवलां मेलावहाय जोङो बेबायदि बुंनायनि हयथ' एसेबां सुबिदा जागोन जों बुंनो हाया 12टानि सम होदोंब्लाबो हयथ' जोंनि गेवलां मेला लेटबो जानो हागौ समा दायो गोजां बोथोरनि सम बेखायनो साना जोबोर गुसुं दा बेखायनो जोङो दिनैहाय साननांगोन जे माने जोंनि जेनाखि गेवलां मेल बेवहाय जोङो थाबैनो जाहाथे रायजो राजाफोरखौ फैहोनो हायो बेखिनिखौ आं खावलायबाय दा आंनि बुंनो नागिरनाया नैबे जे माने आथिखाल ओरैबायदि मोनसे परिबेस फैबाय जे मैयाबो जोङो एसे सावरायनाय जादोंमोन जोङो डेलिगेटआवहाय सावरायनाय जादों माखासे समाजारि जेंनाफोरनि सायाव दा बेवहाय मोनफ्रोमबो आफादफ्रा दंखायो जिहेतु बिथांमोना सम मथे सिन्था खालामनानै सानलाय हलाय रायज्लायनायनि गेजेरजों जाहाथे समाजनि बिथिङै गासैबो बिथिङै जोङो सोलोंथाइनि बिथिङै राजखान्थि बिथिङैयानो जायाथों मानो जोङो सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे डिसिसनाव फैनांगोन आरो खामानि मावनांगोन डिसिसन लानायनि गेजेरजों दायो जायफोर बिथांमोनहा ओरैनो दङ बिथांमोनहा माने मा भटार कार्ड जेब्ला मोनो होमबानो थारमाने पलिटिक्सआव थारमाने थ्रोब थ्रोब हाबबाय थानाय बेखौ नुबाय थादों दा बेयो जोंनि थाखाय एसे साननो गोनां बाथ्रा मानोना माहारियारि आफादाव दिनैहाय बिबान दोननो थाखाय ओरैबायदि मोनसे परिबेस फैबाय जे माने सोरखौबा नोजोर होयोबा सोरबा मानसिया माने बहाबा बबेबा राजखान्थियारि हान्जाजों लोब्बा दङ दिनै बेखौनो बुंनो थाङो जे माने गावबुरा दोननोबो गामियाव माने मानसि बेबायदि फ्रि आरो जेनेरेल मानसि बेबायदि गैला फ्रेश मानसि गैला थारमाने ओंखायनो बियो जोंनि थाखाय जोबोर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो जोंनि माहारियारि आफादफ्रा बेफोरनि सायावबो एसे सानै हयै बेबस्था लानांगौनि गोनांथि दङ बेखिनिखौ आङो खावलायगोन आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै दिनैहाय जोंनि जेफोरनाखि आलासि बिथांमोन फैगोन बिथांमोनहा गोबां बाथ्रा बेवहाय दायासावहाय बुंलांगोन आङो गोबांथार बाथ्रा बुंनो गोसो दङमोनब्लाबो दिनै समनि आंखालाव आं गोबां बाथ्रा बुंनो सानासै जोबथारनायाव बयनिसिमबो बे समावहायो बाहागो लानानै फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो फिन खेबसेबाव साबायखर जासिबाय आरो आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनि फंनैसो बाथ्राजोंनो फोजोबबाय गोजोन्थों बिथांनिसिम साबायखर जासिबाय आरो बे समाव आङो बिबुंथि लाखिगोन बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मदन कुमार ब्रह्म बिथांखौ आङो बिबुंथि लाखिनो थाखाय बिखावलाय